बे गुरै जाबोदों बै गोजौ नायनो हागोन बिथांमोना मा गेलेदों गोरलै जाथि बायदि वा मा गेलेदोंलै नोंलाय दे गेले दे औ बेलाय माथोलाय बे जिम खालामग्रा दे खालामसाय फुंनि हनै बिथांमोना लासै खोलिरा लासैनो औ र' आंबो खालामनि मदन खेबदो दे मदन मबाइलाव सा गेलेफैनो हागोन जों बे खाथियावनो दं नैबेहाय थायो जोङो नैबे रुमावहाय थायो जों नैबे रुमावहाय ओमफ्राय हरैजाय बरिया मोदोमखौ थिखोनो हायाखै साइकेल सालायदों टुडे I am साइकेल हेपेन नै जोंना खारगासिनो दङ Iya mata Simon. Enggak. Iya. Enggak. Iya. Iya bergerak. Oh. Sabai. बैयाव थेदो. थाबायलायबाय जों बैयाव गेलेहैनोसैलाय. Hello guys. गेलेनाय दिनैहाय. Welcome to YouTube my channel. बेरायलाबायलांगोन आरोना जों बेयावहायनो दिनैहाय. ओरैसो होनदां हा ए ओरैसोमोन बै थाङोमोन ओरैनो थाबायलायबाय जों बैयाव गेलेहैनोसैलाय Hello guys. गेलेनाय दिनैहाय. Welcome to YouTube my channel. बेरायलाबायलांगोन आरोना जों बेयावहायनो दिनैहाय. ओरैसो होनदां हा ए ओरैसोमोन बै थाङोमोन ओरैनो बारस'नायसै गावहा एफा स्पिड फैदों लामा मोजांजोंलाय थाबायनो रोंखाया जोङो. र' नै मावबाय नैबे गुदुंजों थाबथाखोना माखो थाबथाबाय बे गुरै जाबोदों बै गोजौनिफ्राय फाग्ला गेलेयोलै खालांनाया ओरै गनायखौ नायहैदो गनायखौ नै मावबाय लासै फैनांगौरा लासै फैनांगौ नुलाखै लासै फैनांगौरा थाबथाबाय आं इलिमोन नोंखायो लंपेन्टानो गबासै नों गबाय हनै ल' आं इखौ गानसै लंपेन्टा थाबथायो ल' गोरलै दंबोयो